खुलुमबाय बुरलुंबुथुर निउस टिभि चेनेलनि गासै मावथि फालोनो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिबाय। दिनै जोङो नैबे टिभि चेनेलनि जोहै खौरां मेल लादो आरो बे खौरां मेलाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादो जोंनिनो इउनाइटेड बड' अर्गानाइजेसननि ट्रास्ट कमिटिनि आफादगिरि मानिरां पानिराम नार्सि बिथाङा आंनि खाथियावनो दङ। खुलुमबाय। आरो जोंनि इउबिअनि सासे मेम्बार दङ, बिथाङाबो दङ। आरो लोगोसेयैनो जोंहा इउनाइटेड बड' अर्गानाइजेसननि फाइनान्स साब कमिटिनि नेहाथारि दङ जोंजों लोगोआव। आरो दिनै जों डिसि अफिसाव थांनानै जोङो नैबे मेम'रेन्डामखौ इउनाइटेड बड' अर्गानाइजेसनफोरनिफ्राय गथायो आरो बे गथायनाय कागजखौ जोङो सोरनो लिरहरदों नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों। गिबियावनो जों हरदों अनारेबल रेजिस्ट्रार जेनेरेल सेन्सास कमिशनार अफ इन्डिया, मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स, गभ अफ इन्डिया, गिबियावनो बिथांनो हरदों। आरो नैथियाव हरदों जोङो अनारेबल डाइरेक्टर सेन्सास अपारेशन आसाम गुवाहाटी, बिथांनोबो जोङो नैबे मेम'रेन्डामखौ गथायहरदों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि जिल्ला कमिशनारनि जोहै। आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै आं दिनै बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो लुबैदों, लोगोसेयैनो खावलायनो लुबैदों मा दे जोंहा दुखुनि बाथ्राया बेनोदि जोंनि बर' रावा, जाय बर' रावा संबिजितनि 8 सिदुलाव गनायथि मोनदों, बे बर' रावा दिनै सेन्सासनि डाटा नथिपत्रफोराव जोंनि बर' रावा बाहायजायाखै। बे बेलायाव जोंहा बर' हिसाबै बिभिन्न बर'नि संगठनफोरा मात मातिनो गोनां दङ। लोगोसेयैनो एमएलए बा एमपि बा एमसिएल जोंनि बर' लिडारफोर दं, राजखान्थि बिथांमोना बे बेलायाव दाबि होथारनांगौ सरकारखौ। आरो जोंबो रायजो राजाखौ खावलायगोन दे बे बेलायाव जोंहा बयबो संगठना ससियेलानो जा आन ससियेलानो जा गासैबो संगठनानो सरकारखौ नारसिननांगौ आरो जोङो बुंनांगौ जे जोंनि बर' रावा बे सेन्सासाव हाबथारनांगौ आरो जोंनि गनायथिया बे बर' रावा गनायथि मोननांगौ सेन्सासाव। बिनि थाखाय आं गासैखौबो खावलायहरदों जे जोंनो जोंनि जिखिनि बर' रावनि जा मानसिफोर बे बेलायाव बयबो जाहाथे सांग्रांथि जायो। आं बाराखौ बुंनो सानाखै, दा जिखिनि जोंहा भारतनि संबिजिर मथे जिखिनि जोंहा अधिकार दं, बे अधिकारखौ जों साब्यस्त खालामनो हानांगोन। आरो बेनि बेलायाव गासै बर' हारिखौ आं खावलायदों। आरो जोंनि गौथुमाबो दिनै बे इउनाइटेड बड' अर्गानाइजेसनाबो बे बेलायाव जों दा खोथा बेखिनिखौनो बुंनो सानदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे सेन्सासा मोजाङै मोजाङै जालाङो, बेखौ जोङो संगठन हिसाबै जों आसा खालामथियो। आरो जोबनायाव बयखौबो हांख्रायबावदो जे जों बे बेलायाव जाहाथे सांग्रां जायो, बेखायनो हांख्रायनानै जोंनि दिनैनि बे खौरां मेलखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।